दिनै बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादाव जोंहा बेवहाय थांनाय जिखिनि सम 2005 मायथाइनिफ्राय बेवहाय बड'लेण्ड हायुङारि आयेन आफादा बेवहाय जाबोबाय थादों, सोलिबोबाय थादों बेनि सेसना। थांनाय जिखिनि सेसन बे सेसनफोराव जों बेवहाय जि जोंनि आयेन आफादखौ सालायनायनि थाखाय जि मोनसे खान्थि लेखा बा खान्थि बिजाब, बे खान्थि बिजाबा जोंहा बर' राव गैयामोन। दिनै जोङो बेवहाय मोननै रावनि जि माने रुल्स बुक होननानै बुंदों खान्थि बिजाब, मोननै रावनि बे मोननै रावनि खान्थि बिजाबखौ जोङो बेवहाय बेखेवदों। गिबिया जादों मा, जोंहा इंराजि मोनसे खान्थि रुल दोङो, जायखौ इंराजि रुल्स अफ प्रसिडिउर एन्ड कन्डाक्ट अफ बिजनेस इन बड'लेण्ड टेरिटरियेल लेजिस्लेटिभ एसेम्बलि, बे रुल्स बुकआ जोंहा दंखायोमोन। नाथाय बेवहाय एफा एनै गेना गोरोन्थिखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आरो बे गेना गोरोन्थिखौ जोङो फोसाबनानै दिनै जोङो बेवहाय नैथि बिसान, बे इंराजि रावनि नैथि बिसानखौ जोङो दिनै बेवहाय माने फोसावनाय जादों बा बेखौ जोङो दिहुननाय जादों। आरो जोङो गिबि खेबनि थाखाय सेथि बिसान बेवहाय जों बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादनि बिखान्थि आरो हाबाफारि सामलायनायनि खान्थि, बे बिमुङै जोङो बर' रावनि जोंहा रुल्स बुक बेखौ जोङो दिनै फोसावबाय। फैबाय थानाय जिखिनि माने जोंनि बड'लेण्ड हायुङारि जि माने गौथुम आयेन आफादनि जिखिनि माने सेसनफोर जागोन, जिखिनि बेवहाय माने सेसनफोर जागोन, बे सेसनाव जोंनि जिखिनि बर' राव, बे बर' रावखौबो बाहायनायनि जि मोनसे सुबिदा, बे सुबिदाखौ बुंथिगिरिनिफ्राय लानानै जोंहा माखासे जिखिनि सोद्रोमाफोर थायो, जिखिनि माने बेवहाय एमसिएलएफोर थागोन, निएमफोर थागोन, बिथांमोना बेखौ मोजाङैनो बर' रावजों बेखौ मा खालामनो हागोन, बाहायनो हागोन, सोलोंनो हागोन। आरो गुबुन गुबुन जिखिनि माने बेवहाय खालि जि जोंनि नैबे एसेम्बलि हलाव बा आयेन आफादनि जिखिनि माने नब्लां, बे नब्लाङावल' बियो थाबथानाय थागोन बे नङा, बेयो नब्लांनि बाहेरावबो थांगोन। आरो फैबाय गुबुन गुबुन बेवहाय जिखिनि रिसार्च स्कलारफोर दं बा जिखिनि माने बेनि सायाव माने रिसार्च खालामग्रा, बेफोरनि थाखायबो नैबे दिनैनि जिखिनि बर' रावाव जों जि मोनसे माने लेखा, बे रुल्स बुक, बे रुल्स बुकआ बियो जोबोद माने मदद जागोन बा बियो मोनसे मोजां बे फरायसाफोरखौ माने मदद खालामगोन, रिसार्च स्कलारफोरखौ मदद खालामगोन, बेखौ जोङो नुनो मोन्दों। जोंहा मोनसे थांखि दं, थांनाय जिखिनि सम, बे थांनाय समफोराव खालि इंराजि बिजोंनिल' जोंहा बेवहाय रुल्स बुकआ दङमोन। नाथाय जोङो दिनैनिफ्राय जोङो बेवहाय बर' रावनिबो, बर' बिजोंनिबो जोङो माने बर' रावनिबो जोङो रुल्स बुकखौ मोनबाय। आरो फैबाय थानाय समाव जोंहा बेवहाय एसामिस जि राव, बे एसामिस रावनिबो जोङो रुल बुकखौ जोङो बानायगोन आरो जोंहा बियो गरन्थ दंखायो। दा बे हिसाबै साइमultaneously बेवहाय मोनथाम रावनि, इंराजि, बर' आरो एसामिस, बे मोनथाम रावनि जिखिनि रुल्स बुक, बे रुल्स बुकखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। नाथाय दिनै जोङो इंराजि आरो बर' बिजोंनि जि रुल्स बुक, बेखौ जोङो मोननो हाबाय।